दिनै रादाबखौ फरायगोनां सोद्रोमसा बसुमतारी। तामिलनाडुनि बीजेपी माइनरिटी विंनि दैदेनगिरि 30 बोसोर बैसोनि बालासान्दारखौ मोनसे दुथां हानजाया बुथारनानै गालाङो। मख'नो गोनांदि बिथाङा चेन्नाई डिस्ट्रिक्टनि बीजेपीनि नेहाथारिमोन। साथाम पाकिस्ताननि थिउरिया दोलोखौ दिनै बुधबार फुंबिलिनि समाव काश्मीर पुलिस हानजा आरो भारतनि रौनिया हानजाया खौसेयै गावथारदों। मख'नाय बायदिब्ला सा काश्मीरनि बारामुल्लानि क्रिरी मुंनि गंसे गामियाव थाखोमाना दंमोन माखासे पाकिस्ताननि थिउरिया हानजाया। बे थाखोमाना थानाय पाकिस्ताननि थिउरिया हानजानि खौरांखौ मोननानै काश्मीरनि पुलिस हानजा आरो भारतनि रौनिया हानजाया गथायसेयै बे अपारेशनखौ खालामदोंमोन। बे हरखाब गाग्लोबनायाव पाकिस्ताननि साथाम थिउरिया हानजाया जायगायावनो जिउ गोमायो। हाग्रामा महिलारिया बुंदों दि UPPLआ नङा आबसुआसो सालायगासिनो दं BTC सरकारखौ आरो PMAY न'नि मुङाव रायजोफोरनिफ्राय 1200, 700, 900 रां लानानै न'खौ होदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। नगावनि सासे आमसुनि दैदेनगिरिखौ पुलिसआ खाबाय। मख'नाय बायदिब्ला नगावनि आमसुनि होखारजानाय कामरुज जामान सरकार मुंनि सासे सुबुङा SP अफिसाव गंसे .32 बर पिस्तल लानानै थांदोंमोन। मावख'आव हाबनायनि आगोल बिथांखौ सिग्रोमनायाव बिथांनि मोदोमनिफ्राय गंसे .32 बर पिस्तल आरो गर 6 गोथां गुलि मोननो हायो। मख'नो गोनांदि बे पिस्तलनि मुङाव लाइसेन्सबो गैयामोन, बेनिखायनो बिथांखौ जायगायावनो पुलिसआ खायो। नगावनि SP लीना डलेआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बे दुथां सुबुंनिफ्राय गंसे पिस्तल, गंनै मबाइल फन आरो गंसे इन'भा गारिखौ पुलिसआ लाखियो। कामरुज मुंनि बे सुबुङा पुलिसनि रेकर्डआव थानाय बायदिब्ला मस्ट वान्टेड सुबुंमोन होननानै फोरमायना होयो बिथां SP लीना डलेआ। हाग्रामाया मासे सियाल बोराय बे बाथ्राखौ बुंदों BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आरो बुंबावदोंदि हाग्रामाया खख्लाबारियाव आलु गेसाव फाननो फैदों, नाथाय बिथांनि आलु गेसाव फाननायखौ रायजोफ्रा रावबो जालिया। प्रमद बर'नि हाइब्रिद आलुखौसो रायजोफ्रा जासिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबाव समनिफ्रायनो जों गासिबो मिथिगौ मासे सियाल बोराय। गतिके सम सफैनाय एखे बारि खनायाव थाखुमानानै हयथ' अबेबा जोङो मिथिनो मोन्दों सोंथिं बायगासिनो दं होननानै। दिनैनि समाव बेफोरबायदि सियाल बोराय आरो जेबो खामानि आरो गैलिया, हाराया गोरा नंलिया, माने गासिबो दुरबल जाजोब्बाय आरो आलु गेसाव लानानै खख्लाबारि समस्थियाव बिथाङा फाननो फैदों जोंनि खख्लाबारि जाला बे ओनसोलाव। गतिके बे ओनसोलनि गासैबो रायजोआ आलु गेसाव आरो जालिया। प्रमद बर'नि जि गोदान आलु, जि माने हाइब्रिद आलु, गोदान मुगानि जि आलु, बेजोंसो रायजोफ्रा गोजोननाय दं। गतिके हाग्रामा महिलारिनि बिथांनि बे खख्लाबारि समस्थियाव केम्पेनिंखौ लानानै जोंहा बिराद बुरजा साननांगौबो गैया, रायलायनांगौ। इउनाइटेड स्टेट्सनि टेक्सासआव 18 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गंसे गुदि फरायसालियाव हाबनानै सा 23 सुबुंफोरखौ गोसो बायदियै गावथारदों। बे गावथारनायाव सा 19 गुदि फरायसालियाव फरायनाय गथ'साफोर आरो 2 फोरोंगिरिफ्रा जिउ गोमायो होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नाय बायदिब्ला बे दुथां सुबुङा 2 पुलिसफोरखौबो गावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे दुथां सुबुंखौ पुलिसआ जायगायावनो गावथारो। जरहाट पुलिसआ गंसे गारिनिफ्राय 478 ग्राम ड्राग्स हमनानै मोनदों आरो सासे सुबुंखौ खादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।